নাম যিটো নহয়, হ'ব মন্ত্ৰী 3 বছৰ আগত পৰাই আমি খেদাইছে তাক। 3 বছৰ আগতে খেদাইছে এই হ'ব মন্ত্ৰী। আৰু আমি কৈছোঁ, বান্দৰ মিয়া যাব, চন্দ্ৰ মিয়া আহিব। নাম যিটো নহয়, হ'ব মন্ত্ৰী 3 বছৰ আগত পৰাই আমি খেদাইছে তাক। 3 বছৰ আগতে খেদাইছে এই হ'ব মন্ত্ৰী। আৰু আমি কৈছোঁ, বান্দৰ মিয়া যাব, চন্দ্ৰ মিয়া আহিব। নাম যিটো নহয়, হ'ব মন্ত্ৰী 3 বছৰ আগত পৰাই আমি খেদাইছে তাক। 3 বছৰ আগতে খেদাইছে এই হ'ব মন্ত্ৰী। আৰু আমি কৈছোঁ, বান্দৰ মিয়া যাব, চন্দ্ৰ মিয়া আহিব। নাম যিটো নহয়, হ'ব মন্ত্ৰী 3 বছৰ আগত পৰাই আমি খেদাইছে তাক। 3 বছৰ আগতে খেদাইছে এই হ'ব মন্ত্ৰী। আৰু আমি কৈছোঁ, বান্দৰ মিয়া যাব, চন্দ্ৰ মিয়া আহিব। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60003 99187, 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।